मर्निं लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान मोनसे नोंथांमोननिसिम बरायनाय भिडिअ बावहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि रशनि दैमारि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनैनि भिडिअनि थांखियानो जाहैलायबाय नै फुङावनो ओंखारलायबाय नै फुङावनो गेसआनो जोबना होबाय बिनिखायनो गेस लायनो थांनो ओंखारलायबाय आङो गेसखौबो खाथि खालायाव फन खालामजोब्बाय जेरावबो मोनासै नै दासो मोनसे जायगायाव आरो फन खालामनानै मिथिनो मोनदों हाजो गुदियावसो दङनो जि गोजानाव रायक' सेन्टार होननायाव बेयावनो लायनो थांसै रेडि जाथारबाय गारियाव स' लोगोफोर बिदिब्ला थौदो आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै लोगोफोर गेसखौ मोनबोमारबाय आङो आरो लोगोसे बे गेस दुकान खाथियावनो अमा बेदरबो फानदोंमोन नालाय अमा बेदरखौ नुनानै अमा बेदरबो 100 थाखानि लाबोफाबाय मानो होनोबा जोंहा हासबेन्ड आरो आइया अमा बेदर जायोना बिनिखायनो आं लाबोना होबाय आंथ' दा मोनजाथ'आ दिनै फुङावनो फैनानै गेस लाबाय आरो दा गामियावबो सासे आसा लोगोआ जोंना पार्टि जानो लिंहरदो जों आसा सानै आरो एनएम बायद'आव पार्टि जायैनि सिगाङावनो आं गेस दोनखांनानै दा तेजपुरावबो थांनांगोन हस्पिटालनिफ्राय एकाउन्टेन्ट साराबो बेंकआव थिनहरदों HDFC बेंकआव दा बेयाव थांना फैनानैसो जोङो माने पार्टिखौ जाफैनो मोनगोन आरोना आङो बिराद गोजानाव लांफैदो गेसखौ जिबायदि बरिया जों बेयाव जानुवारि 1 तारिख बा पार्टि जायो आरोना बिथिं गाहायाव बेयाव पुरा बुंफबजोबखायो बे जायगानि नामा दफ्ला बिल इथि दलं बारनानै दफ्ला बिल आरो बिथिंजाय गोजोनजुलि खैलाजुलि बिदि दङ आरो स' लोगोफोर मारै नुदो जोंनि राङापारानि ब्रिजआ बियो बांद्राय गोबाव जायाखै दासो 3 बोसोरसोल' जादों ओमफ्राय बैथिं खर'थि थांनाय दैलाङाव बायफ्लंनानै बेयावनो मानसिफ्रा बाइकजों गोलैनानै बिराद सिरियास जादों आरोना सानै साथामसो आंना गेसआबो लाबोनाया ओरैबायदि प्रब्लेम जाबाय आङो थांनाय बोसोरावनो जोंहा फिसाजोनि हाबा जादोंमोन नालाय हाबा जि खालि हाबा जादोंमोन अब्लाना उजाला गेस ना इन्डियानि टिंकि ना उजाला टिंकि आं बेखौ नायस्लाबबाय थायासै जायखिजाया दरकार जादों नालाय गेस मोनबानो आङो लाबोबाय तारातारि 3 गेस लाबोब्रबबाय दासो माने प्रब्लेम जादों आरोना आदा लाहानि मोनसे ओमफ्राय आब' लाहानि मोनसे लाबोदोंमोन ओमफ्राय दा बिसोरो उजाला टिंकिखौ माने इन्डिया टिंकि नांगौ जाबाय थादों आरोना जाय जेराव एजेन्सिफोराव इन्डिया एजेन्सिफोराव उजालाखौ लाया आरोना भारतखौ दा आं बेयाव लांनायखाय बेयावनो लाबोदोंमोन मोनगोन खोमा होननानै दा बिसिनियावबो गेस गैया दिनै जोबथ'ना दोङो आं जेराव लायोमोन बे दखाना ओमफ्राय दा बेलेग दखाननिफ्रायसो लाबोनाय जाबाय दा बेयाव आङो उजाला टिंकिखौ होनानै उजालाखौनो लाबोफिननांगौ जाबाय आरोना बेनिखायनो आरो बै दखानावबो सोंबोखाबाय आङो आं नोंसानिफ्रायनो लांदोंमोन हाबायाव उजाला टिंकि होबा इन्डिया मोनगोन ना मोना होनना मोनगोन जाहानाव दिनै गैथ'वा गाबोन सबनिया फैयोबाथाय लांफै होनदो बिनिखायनो आङो मोजां मोनबोबाय दा आंनि टिंकिया खालि जाबाथाय आं आरो बिसानाव लानानै थांफिननोसै आरोना स' लोगोफोर बयबो नायलांबाय थादो एबार न'आव थांसै ओंखाम जाखांनानै आरो तेजपुर थांनोसै तेजपुर थांना फैनानै आरो आसा लोगोनियाव पार्टि जानो थांनोसै स' लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आं दिनै बहा थांगोन नै अमा बेदरा आं बावगारथारदो नुदो दिनै नेपालिया बोरमा बेदर होफैगोन होननायखौ पुरा बावगारथारदों दानिसो गोसोखांदो गेसआ लाबोबाय उजालासो भारत नाजानु किमान नङा बे लायबाय थाग्रा दखानाव मोनबोगोन उनाव जोब्बाथाय बेलेग दखाननिसो लाबोदो दा हराव बोरमा बेदर मोनजासिगोन मालाय बाबाया आइया बोरमा बेदर जाया अमा बेदर लाबोदों आं थिगानो जाबाय सानैनिबो बेदरखौ आं मोनजानाय नङा गुजुनायबो जासोदो आंहा नै लोगोफोर तेजपुर थांनो ओंखारबोलायबाय
हस्पिटालावबो दसे हाबहैनांगो दाख्लै पेसेन्ट जोनोम जानाय दङमोन दिनै सानथाम जाबाय दिनै रिलिज जागोन हस्पिटालाव थांबाय थाग्रोनिसै बिनि उनाव तेजपुर थांगोन जोङो दा Hello? Oh, hello. जमा थांबाय एबार थांनोसै राङापारा पार्टि मोनजासिगोन आरो मोनसे खामानि बारायबावबाय राङापारा पान्जाब नेशनेल बेंकआव हाबहैबावगोन आरो ओके बनायदों फट' थिखांनो सानख'नो हायाखै नामा फैसाखौ दिल्लीनि से कलम हरदों आंनो एबार पान्जाब नेशनेल बेंक मोनफैलायबाय लिरलायनोसै फैसा जमा होनो थाखाय एबार पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय ओंखारबोलायबाय बालिपारायाव दाना लायनो थांनोसै बिनिफ्राय आसा लोगोनि न'आव पार्टि जानो थांनोसै ओमफ्राय जोब्बाय खामानि दिनै सानसेयाव भिडिअआ बिराद गोलाव जाथारसिगोन होनदो हाय होनलाय खेबसे हाय होनलाय खेबसे खेबसेबो नुजायाखै नोङो एबार बालिपारा थांनोसै मुर्गि दाना लायनो बालिपारा मोनफैलायबाय नै दाना लांनो थाखाय लांनोसै एबार दाना डिग्री का ये पवागाव मालेजार उपाय गैया टाइमानो 3टा 3:30 जाबाय आरो माला पार्टि जानो थांगोन आरो मोनसे खामानि बाराबाबा आइनि सेलेनबो लांनांगो सेलेन लांना आइखौबो थुहैनांसिगोन होनलाय दा हरावनो होना होखागोनलां गाबोन टाइम मोननाय नङा आरो गाबोन रिपर्ट लानो फैगोन सुपारभाइजार बबे मोनसेखौ मावगोन आं हाथारला दिनै ओरैबायदि खामानि स्पिड मावखादों माने दानाफोरा अमानि दाना नानि दाना दाउनि दाना बोरमानि दाना सब मोनो इयाव नै लोगोफोर जोङो बालिपारानिफ्राय दाना लानानै मोनफैलायबाय सुरियाबिल गामियाव नै जोंनियाव हाबनाया दलंफ्रा ओरैबायदि रिक्सि जायगायानो जोंना ओरैबायदि रिक्सि जोंनि गामिनि दैमाफोरा दलं दैमा बारनोनो हाया जि दिगदार फाइनालि पार्टि जानो मोनफैमारबाय नै लियानि न' लिया हाय क এনেকুৱা ঘূৰিলো বাপৰে 7টাৰ পৰা গেছ আনিব গলো ৰাইকো চেণ্টাৰত তাৰ পৰা আহি হস্পিটালত ৰঙাপাৰাত পেচেণ্ট এটা ৰিলিজ কৰিলো তাৰ পিছত একাউণ্টেন্ট ছাৰৰ পৰা কাগজ লৈ HDFC বেংকত জমা দি আহিলো আহি পেলাই আকৌ ৰঙাপাৰা পাঞ্জাব নেশ্যনেল বেংকত সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ পইচা জমা দিব গলো আকৌ আহি तारप्रा डायरेक्ट बालिपारा गई दाना आनिलो तारप्रा डायरेक्ट सूर्याबिल आही पार्टी खाम इटा आको डायरेक्ट मुंजुरा भाग रंगापारा थय आरो माकर कारणे सेलेन आनिलो गाबो लागिबो बहुत आजि बहुत काम होइसे आमार फिथा होबायथ थांनाय बोसोराव फिथा आरो भाजा होदोंमोन दा बेदर भाजा बेखौ गोसोखांना मिनिनो ओंखारलायबाय जुवा बोसोर मांख भाजी লগত পিঠা খাই গৈছো ভাত খাব পোৱা নাছিলে এইবাৰ ভাত খাব পাম আৰু আজি পইচাটো নহলে হয় আমি খুজি না থাকলে তেৰে আমাৰ পাৰ্টি কি মাংস হয় মুৰ্গী লোকেল টেংক ইউ লোকেল মাংস খাব পাম আৰু আজিহে মই বহুত দিনৰ মূৰত নাচিব আহিছে ছোৱালী কেইটা
Jahat mesti jangan ada betora. Unang dam kumot pa siya sa? Liya ya gedan suitcase labobai na iman boria light dile bhal lagsile. Babu. Atar light. Thangna jabai जों दा पार्टी जाखांनानै लिया बाय बाय को आमी जा आरो मुनजो. Bye bye de jabi. बाय बाय. Ten খুৱাই পঠাই দিছ। बहुत खालो किंतु मैं आज लोकल मुर्गी लगत हैप्पी क्रिसमस और करने बहुत खालो दे हैप्पी क्रिसमस Happy Christmas. आरो कत गोल मालिक तो गोल न थांबाय थानिसै दानिया लोगोफोर बयबो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय एसेयावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ दिनैनि आरो फिन भिडिअ लोगो मोनफिनगोन नेनानै था लोगोफोर आंबो मोजां भिडिअ लाबोनो नाजागासिनो थागोन नोंसोरनि थाखाय बाय बाय भात दिलु तो आज बहुत खालो जुआ बছर तो पूरा पिठा भर्ती खाइ গৈছিলো মাংস লগত পিঠা এবাৰ কিন্তু ভাত মুরগি মাংস মারি দিলো ঠিকছে